हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुल नाय दिनै इउपिपिएल आबसु आरो प्रमद बर'नि सायाव रायलायगोन बिथांमोना 16था डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारनो गथायाखै होननानै बिथांमोना बुंदोंमोन एबा जों नायनोसो होथ'दोंमोन होननानै बिथांमोना बुंदों नायनो होथ'नायनि मा दिसिया सोरनि आन्दाराव थायो बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव प्रमद बर'आ बुंदोंमोन डिसि एसपि गासिबो जोंनि आन्दाराव थागोन गोसो जायोबानो जोङो ट्रेन्सफार खालामनो हागोन जों ओरैबायदि पावार मोनबाय होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन मा 16था डिपार्टमेन्टखौ स्टेटआव मानो हरफिनखो मा नोंथांमोनाव एमसिएलए इएमफोर गैयामोन नामा दैदेनगिरिफोर गैयामोन नामा बे 16था डिपार्टमेन्ट्सखौ सालायनो मानि थाखाय नोंथांमोना स्टेटआव हरामोन मानो हरा बिनि फिननायखौ जोंनि रायजो राजाफोरनो हो बिपिएफनि दैदेनगिरि नेताफ्रा एलिगेसनसो लाबोदों होननानै बिथांमोना बुंदोंमोन दिनै खुद प्रमद बर'नि अफिसियेल पेज जयन्त बसुमतारिनि अफिसियेल पेज आरो चिफ मिनिस्टार आसाम हिमन्त बिश्व शर्माया मैयानि जि जानानै थांनाय जि अथ टेकिं सेरेमनि एबा सुइरिं सेरेमनि प्रग्रामाव बिथाङा बुंलांबाय 16था डिपार्टमेन्टखौ जों गथायफिनबाय होननानै बुंदों नोंथांनि बिटिआर एग्रिमेन्टजों मोननाय पावार फांसन जि मर्यादा बहा थांखो प्रमद बर' बिटिसिनिफ्राय देरसिन फुल फ्लेजेड खालामनो हानाय केपासिटिखौ जों मोनबाय होननानै बिथांमोना गोबां खोथा बुंदोंमोन दिपेन बर' प्रमद बर' जयन्त बिथांमोना बुंदोंमोन दिनै फैयै फैयै नुबाय प्रमद बर' आबसु इउपिपिएलआ बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै 5 बोसोर सरकार सालायदों रायजो राजाफोर आरो बड'लेण्ड सेपारेशन मोनगोन होननानै बिथांमोना थगायबोदों दिनै फाइनालि प्रुफ रायजो राजाफोर ओंखायनो नोंथांमोना बयबो सांग्रां एबा कनसियास जानाया मोजां दिनै इउपिपिएल आरो आबसुनि मानसिफ्रा दिनै गोदाव सोराव जानानै दङ मानो बिथांमोना गावसोर बोरै सारभाइभ खालामबावगोन गोबां थिंकिं खालामदों गोबां दुखु मोनदों इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा गोदाव सोराव जादों मानो नोंथांमोना जुदि बिदि रायजो राजाखौ थगायामोनबा बेबायदि जानाय नङामोन प्रमद बर' बिथाङानो बुंदों 16था डिपार्टमेन्टखौ जों मालाबाबो जों स्टेटनो गथायाखै होनना बुंदों दिनै नुबाय खोनाबाय अब्लाबो इउपिपिएल आबसुनि मानसिनि खोथाखौ जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा खोनासंगोन नामा रायजो राजाफोर खोनासंनो नाङा नोंथांमोना बयबो सांग्रां जा बिटिसिआ जेरैबायदि दं बिदिनो थागोन बिटिसिखौ गोजौआव लांनांगौ जोंहा गोबां जौगालु हाबा मावनांगौ गोबां इनफ्रास्ट्राक्चार मेडिकेल कलेज गोबां बेफोरबायदि माने डेभेलपमेन्टेल वार्क्सफोरखौ जों मावनांगौ रायजो राजाफोर हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव 17 बोसोरावबो गोबां डेभेलप जाखादों आरो इयुनावबो जागोन रायजो राजाफोर थेंक इउ